खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी। दिनैनि फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। फैगौ 8 दिसेम्बर खालि तामुलपुराव बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय खुन्थिया गायसंगोन। बिटिसि सेक्रेटारियेटआव हाबनोब्ला कभिड भेक्सिननि फोरमानलाइ नांगोन। नखर नखर थांनानै सावस्रि बिफाननि मावफारियाफोरा कभिड भेक्सिन होदों। मोन 6 थुनलाइयारि बान्थानि थाखाय बर' रेबग्रा जथुमा बिजाब बिदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि तामुलपुराव गोजौसिन फरायसालियाव बर' थुनलाइ आफादनि 2021आव 60थि बोसोरसालिया जथुम्माखौ मिथिंगायारि अलखद एबा बोथोर गाज्रिनि थाखाय खुंफुंनो हायैनि थाखाय तामुलपुरनि रायजो राजानि हांख्रायनाय बादियै देग्लाय 2022 मायथाइनि 11, 12 आरो 13 फेब्रुवारियाव सानथामनि हाबाफारिजों तामुलपुरनि गोजोन फोथाराव खुंफुंनो लादों। बेखायनो बे हाबाफारिखौ आबुङै जाफुंहोनो थाखाय सोलिफु दिसेम्बर दाननि फैगौ 8 अक्ट'खालि गाहाय खुन्थिया गायसंनाय जागोन। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बे गाहाय खुन्थियाखौ गायसंजेनगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय मोनसे बानजाय आफाद सिगाङावनो दानानै होखानाय जादोंमोन। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धर्म नारायण दासखौ आफादगिरि आरो बारग' एमएलए सन्दि बसुमतारीखौ मावफुं आफादगिरि सायख'नाय जादों। बेनि अनगायैबो रत्नेश्वर बर'खौ गाहाय नेहाथारि बिबान होनाय जादों। आथिखालाव क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेटआव बिफानारि एबा सोरखारि खामानि लानानै थांनायफोरा बयबो मोननै द'जनि कभिड भेक्सिन लाखानाय जानांगोन। नङाब्ला बिटिसि सेक्रेटारियेट गेटआव सिकिउरिटि एबा दारवाना हमथागोन। हाबनाय समाव गेटआव गावबा गावनि भेक्सिन लानाय फोरमानलाइखौ दिन्थिनो हायोब्लासो बिसोरखौ सिङाव हाबनो होनाय जागोन होननानै गांसे फोसाव बिलाइनि जोहै मिथिहोदों। बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया थांनाय 30 नबेम्बर खालि मावख' नं बिटिसि JAD 39520202005 नम्बरनि जोहै गोख्रों बिथोनलाइ होदों। घर घर दस्तक अभियाननि जोहै आसाम सोरखारा कभिड-19 भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ गामि गफा एबा खना खनला जेरावबो मावफुंनो लादों। थांनाय समबारखालिनिफ्राय जुरिनाय बयनिबो थाखाय भेक्सिन बिथांखिनि गेजेरजों आसामनि साफ्रोमबो 18 बोसोर बैसोनि बांसिन सुबुंनो भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ सानफ्रोमबो सावस्रि बिफाननिफ्राय मावफुंनाय जागासिनो। बे हाबाफारिनि गेजेरजों गोबांसानो भेक्सिन होनो हानाय जादों। बबेखानि खायसेफोरा भेक्सिन थुजानो बाजानायबो नुनो मोन्दों। आसामनि गासै मोन 33 जिल्लायाव बे घर घर दस्तक अभियाना सोलिगासिनो। मख'नो गोनांदि खोला सालमारा एबा मानकासार जिल्लायाव 100% कभिड भेक्सिन होनाय जाबाय। बर' रेबग्रा जथुमा मोन 6 थुनलाइयारि बान्थानि थाखाय गासैबो गागि गोदान आरो लाइमोन लिरगिरिमोननिफ्राय गावबा गावनि सोरजिनाय एबा रावस्लायनाय बिजाब बिदों। बैफोर बान्थानि मुङा फारियै 1थि आसाम मोसाहारि थुनलाइयारि बान्था, 2थि निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि बान्था, 3थि खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी बान्था, 4थि लाइमोन बर' लिरगिरि थुनलाइयारि बान्था, 5थि फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लायनाय बान्था, 6थि फबिन बरगयारि खन्थाइगिरि बान्था। गासै मोन 6 बान्थानि थाखाय गाव सोरजिनाय सुंद' सल', खन्थाइ बिजाब, सल'मा एबा रावस्लायनाय बिजाबफोरखौ फैगौ 25/2/2021 नि गेजेराव होफैलायनो बयबो लिरगिरिमोनखौ हांख्रायहरलायनाय जाबाय। बिजाबा 1/1/2018 निफ्राय 31/12/2020 नि गेजेराव दिहुनजानाय जानो नांगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।